Abo pa video viral ng apa kya? Jajak to man noi ble. Pele am nor kan bai tinor haimani जों तिनि अर फाइमानि कारन खा जों जे कय पाइनि रक व्यवसा खाइनि रक आसिनि त्रिपुरानि कय आसामाव पारखाया आसामनि पुलिस बाय नारजागै दङ कासुजागै दङ आबुनि बागै जों कायसा अनुरोध सिनि त्रिपुरानि मुख्यमन्त्री न जाहाथे सिनि त्रिपुरानि कय जों आसामाव पारंमानानि बागै जोंनो कायसा व्यवस्था खालायदों आबुनि बागै सिनि कायसा अनुरोध हंके आते कायसा अनुरोध हंके जों जे सिनि कय बुफां तंनाय रक जे बागान मालिक रक बरगो फालिनिया आबुनि बागै जों सिनि मुख्यमन्त्री न हाय तैसा पैसि रक जों जाहाथे आ कय फाले सिनि मुख्य किसान निसा सलि दं माने आबो जों ताबो बेलायखेनो जों जाला खलायजा बेलायखेनो जों असहाय खलायजा आबुनि बागै सिनि मुख्यमन्त्री न हाय कयजावा जाहाथे सिनि अकय रक जाहाथे जों फाले सिनि नक नु खुंसा लगै मानानि बागै आबुनि बागै बरगना आं कयसिरो कयजाव